गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो फैफिनबावनाय जाबाय। जायफ्रा मोजां मोनो नायलांनो हागोन। थ' आंनियाहाय माने साउन्ड क्वालिटिया एसे प्रब्लेम आरोना। थ' मबाइला बारा मोजां नंला, बोसोरसेनिबो बारबाय। थ' बेनि थाखायनो एसे साउन्डआवहाय भिडिअसफोर लाबोयोबा एसे माने प्रब्लेम्स फैयो आरोना। थ' जियानो हक आङो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनलायबाय ब्लग हिसाबै। थ' लोगोफोर बेयावनो थाखायो आङो दा फुंजानि आङो एसे नास्ता बानायलायबाय आरोना। थ' जानोसै आरो जानानै थांनोसैलाय आरो डिउटि फारसे। थ' आंनिया 1टानिफ्रायसो जायो, 1टानिफ्राय बेबायदिनो मोनानि 9टासिम आरोना। थ' 8 घन्टासो जायो। बिदिनो 8 घन्टानि गेजेराव खमबाबो 6 घन्टासोआ खामानि जायो आरोना। बाखिया ओरैनो बेबायदिनो जनानै थालाबायनाय। थ' जियानो हक लोगोफोर, आङो दिनैहाय बेलेग बेबायदि जेबो आपडेट्स लाबोआखै। जास्ट नैबे भिडिअखौ आङो ब्लग हिसाबै लानानै फैनाय जाबाय आरोना। आङो जानोसैलाय एसे। थ' जानानै ओंखारलांदिनि आरो लोगोफोर। थ' बाहेरायाव बिदिनोसै जाब जुब गोदाव सोराव थालाबायनाय जायो आरोना। थ' बिदिब्ला जागायलांदिनि। आंनिया बे जाबाय फुंनि नास्ता। आं बेखौ जानानै दा डिउटियाव थांसैलाय आरोना लोगोफोर। बरियानि एवनानै लाबाय। बाहेरायाव बिदिनोसै थाब थुब आब्बा जाब्बा जानला मोनला जालाबायनाय जायो आरोना। फाइनालि लोगोफोर नास्तायानो जाबाय आरो दा ओंखामखौ आङो लादिनि आरोना। ओंखामा बेनो, नै खुरनानै लाबाय एसे। दावदै बाथोन साखनि बानायबाय आरो बेलेग जेबो गैया। जासाबनोसैलाय बेखौ जानानै थांदिनि आरोना। बाहेरायाव बेबायदिनो खाथिनो गोनां जायो लोगोफोर। उपाय गैया, जाब जुब जेरै मेरै जानानै थानो गोनां जायो आरोना। थ' नङाबा रांखौ बासायनो हाया। थ' बिदिब्ला आङो दा एसे जानोसै, जानानै आरो डिउटि फारसे थांनोसै, टाइमबो जानोसै आरोना। लोगोफोर आङो जागासिनो एसे। बेलेग जेबो गैखाया, आङो दिन्थिखाबाय नै दावदै आरो बेनो आरोना ओंखामा। बिदिनोसै। बाहेरायाव माने उपाय गैयाना। थ' बिदिनो जानानै थानो गोनां जायो आरो। इमान टेनसन लानानै लाब गैया। मानसिनि जिबना बेनोखा, जेरावबाबो खस्थ' खालामखानांगौ ना। थ' बिदिनो थांनानै थानांसिगोन आरो माथो खालामबावनो। प्रिथिबियाव लोब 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 मानसिफ्राबो बारायनो हमबाय, थानो जायगा गैला ना। थ' साखरि बाखरिनिबो आंखाल, अभाब। बाहेरायाव बिदेशआव बिदिनो खाथिनानैबो थानांसिगोन। गोबांफोरा बेबायदि खाथिनानै खस्थ' खालामगासिनो। उफाय गैया, माथो खालामनो। जायगायाव थायोब्ला बेसेखिनिखौबो खामायनो हायाना। थ' बिदिनोसै जिबना। थिंनि न'बाबो थासाबबाय नै, बांद्राय गाज्रि नङा आरोना। डिउटियाथ' आरो एसिनि सिङावसो थाखानांगौ। रुमा जाब जुब थालाबायजायो आरो। आङो एसे जाग्रोनानै लादों। लोगोफोर आङो दा ओंखारबाय आरो रेडि जाबाय आरोना। थ' थांदिनि एसे कार्डखौबो लाखाबाय। थ' बे नङाबा हाबनो मोना, उफाय गैया, नांगौ। आरो बेजों लोगोसे आंनियाव मा मा जगार थायो। थ' नैबे मोनसे पारफिउम थायो। एसे सेन्टखौ सारनानै लानोसै आरोना मोदोमनायनि। बरिया मोदोमखायो। आरो लोगोसे आंनियाव थाबावो नैबे थायो आरोना, भिक्स नांगौ आंनो एसे। थ' गुसुआव थानाय जायो नालाय एसे गगाया बारा जायो आरो, उपाय गैया। थ' बेखौ नांगौ। दा जियानो हक लोगोफोर, जोङो लाथिख'निफ्राय गावनि जिबनखौ बा लाइफखौ साक्सेस खालामनाया एथबां इजि नङा। गोबां स्ट्रागोल जायो आरो गोबांथार खस्थ' जायो। नाथाय जों खस्थ' होननानै बेखौ मावहां बैखौ मावहां खालामोबा जोङो जाया। लाइफआव मोनसेल' टारगेट लानांगोन आरो थांखिया मोनसे जानांगोन। आरो खामानियाव हाबनायनि उनाव बेखौ मावा आं, बैखौ मावा, बैखौ मावा, बिदिब्ला जानाय नङा। थ' स्ट्रागोला जेरावबो आरो खस्थ'आ जेरावबो थाखायो। थ' खस्थ'नि गेजेरजों उथ्रिसारनो हानांगोन
जों फैसाखौ ओरैनो मोनखाया। दा जोंहा बेबायदिनो बाथ्रायाव बा जोंहा शास्त्रआवबो बुंनाय दंखायो, जायफोरा आथिं आखाइ सोमावा बिसोरो ओंखामखौबो जानाङा होननानै बुंखादों। थ' बेखायनो जोङो बे संसाराव फैबाय बा बुहुमाव फैबाय जेथिया जोङो खस्थ' खालामनांगोन आरो मावनांगोन। मावाब्ला जोङो माब्लाबाबो साक्सेस खालामनो हानाय नङा आरो इमान इजि नङा। आं जाखांबाय बोथिसे खस्थ'नि गेजेरजोंबाबो। थ' दा डिउटि फारसे थांनोसै, बिदिनो जाब जुब थानाय जायो आरोना। थ' सोलिलांनो हायोब्लानो जाबाय। आरो माथो खालामनो, जों फिसा मानसियाथ' आरो इमान गिदिर सिमां नुयोब्ला जोङो जाखाया, खारन जोंनो हरखायाखै जानांगौ ना। थ' सोरजिगिरिया जोंनो बेखौहाय हरखायाखैबो जानांगौ, नाथाय थेवबो जोङो जिखिनि हायो जोङो बेखौ एसे गावनि देहाखौ बुथारनानैबाबो जों एसे स्ट्रागोलखौ खालामोब्ला एसेबाबो जोङो साक्सेस जानो हायो आरोना। थ' जेरावबो खस्थ'आ थायो। फांसे दंफांखौ जोङो गायजेननायाव जोथोन लायाब्ला ना, थ' बेयाव दै नांगोन बायदिसिना ना, हासार मुलि बेबायदिनो। थ' जेरावबो खस्थ'आ थाखायो आरो बिदिनोसै। थ' उपाय गैया, जिखिनि हायो थ' आंबो नाजागासिनो आरोना। नाथाय खस्थ'आ गोबां जाखायो बाहेरायाव, थ' थेवबो मावनो गोनां जायो आरोना। उपाय गैया, जिबना बेनोसै। थ' लोगोफोर, ब्लगआ बेखिनियानोमोन। बिदिनोसै आरोना। उपाय गैया, मावखानांगोन। दा आङो डिउटि फारसे थांदिनि, बेगखौ लाबानो जाबाय आंना, बेलेग आरो जेबो गैला। थ' गोजोनथोंसै, आङो बारा गोलाव खालामला, समबो गैया। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।